नैबे बे गथ'आनो नैबे आंनि उन्दैखौ लानानै फैबाय मा नाम होनो बेखौ नोंसिना सानजिनि नाम सानदिनि हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबायबो जानो हागौ गोबाङानो मोनथियाखैबो जानो हागौ आरोना स' लोगोफोर आथिखालनि जुगावथ' गोबाङानो जल्दि भाइरेल खालामखायो नङा होमबा वाट्सएप फेसबुक बायदि बायदिफोराव थ' लोगोफोर जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन थांनाय साननैसो आगोलावदि अनिलमोननि बिथांमोननि बेसेबांदि कल रेकर्डिं भाइरेल आरो सोर सिख्लानि थाखाय सोर गथ'नि थाखाय बेसेबां बोसोर बैसोनि गथ' बिथांमोनजों गोबां भाइरेल जागासिनो दंमोन नङा होमबा थ' बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ लाबोदों आरोना थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो थौदो डिसक्लेमारखौ लागायदिनोसै नङा होमब्ला थांनाय साननैसो आगोलाव अनिल कमेडियान एक्टरजों आरो दैदेन वारि आरो बिथांमोना साब्रैमोन ना नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमब्ला बिथांमोनजों कल रेकर्डिंआव भाइरेल जानाय बै सिख्लाया दायो खारखोमानानै दं होननानै नोंथांमोना गोबाङानो मोनथिदों नङा होमबा थ' बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ लानानै फैदों दाखालि साननैसो आगोलावहाय बिथांखौ आमुक मोनसे धाबायाव दङ होननानै गोबां मानसियानो मोनथिदोंमोन आरो जायफोरानोखि इनफरमेसन होनानै पुलिस लानानै थांदोंमोन आरोना बै धाबायाव बै सिख्लाखौ नायनो होननानै आरो बे सिख्लाया सोरमोन आरो बे सिख्लानि मुङा मामोन आरो बिसोर बोरैहाय बेबायदि भाइरेल जाखो आरो अनिलमोनजों बोरैहाय लोब्बा दंमोन आरो माबायदि जानानै बिसोर बिथांमोनजों बेबायदि खारखोमानानै दङ थ' लोगोफोर आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय ससे बे सिख्लानि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय आं देखायना होनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अब्लानो बुजि मोनगोन आरोना नैबे बे गथ'आनो नैबे आंनि उन्दैखौ लानानै फैबाय मा नाम होनो बेखौ नोंसिना सानजिनि नाम सानदिनि नैबेनाव बे लानानै फैदों आरो उत्तरा हेल' लोगोफोर दिनैसो मोनसे घटना जानानै थांलायबाय उत्तरा जायखौ होनो दाख्लैसो बावैसो जुलाइस्रि एरियानि सासे सिख्ला जेन'बा सर्ट मुभिनि मावग्रा बे अनिल आरो दैदेनमोनजों जानाखि मोगा मोगि दावराव दावसि जालाय आरो ना स' बे दावराव जागासिनो दं आरोना ओमफ्राय दासो बावैसो मोनसे घटना जादों जोंनि दाबायाव दं होननानै उत्तराखौ जानाखि भाइरेल जानाय बे सिख्लाखौ जोंनि दाबायाव दं होननानै पुलिस लानानै फैदोंमोन आरो बेजोंहाय लोगोसे सान्दिनि होननायनि बिमा फैदोंमोन उत्तरा लानानै फैदोंमोन होननानै गोमादों होननानै फैदोंमोन आरोना नेरसोन दाबायाव ओमफ्राय रं इनफरमेसन हरग्राखौ 24 आवार्सनि गेजेराव नांगौ आरोना नंखाय खोथा बुंनानै जानला मोनला बेफोरबायदि पुलिस बायदिसिना लाबोनायनि थाखाय नांगौ माला फैया सोर सान्दिनि सोर उत्तरा जों बारा मोजाङै मिथिनाया नाथाय भाइरेल जादों बेनि नामाव उत्तरानो आरो जाय गोमाजानाय बे सिख्लानि नामा सान्दिनि होनो जाहैदों सुव एरियानि थ' नंखाय इनफरमेसन मानो हरनांगौ माला फैया जोंनि दाबायाव थ' नैबे क्लिपखौ नायग्रो बे फट'खौ नायग्रो आरोना नैबे बे गथ'आनो नैबे आंनि उन्दैखौ लानानै फैबाय मा नाम होनो बेखौ नोंसिना सानजिनि नाम सानदिनि बे लानानै फैदों आरो उत्तरा सान्दिनि लानानै फैदों आं बिसोर मा बिब' बिनानावखा नामा ना ओरैनो गामिनि आंहा आलदा गामिनि बै नैबे हाथिगरनि आङो नोंहा हाथिगर बियो माबानि जलायस्रि बै मुसामारिनि दुइ नं मुसामारि स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय जानांगौ जानाखि दाख्लैसो सर्ट मुभि गाग्रा अनिल आरो बेजोंहाय लोगोसे दैदेन ओमफ्राय आं बुंजोबला आरो नामखौ बुंनो थांला ओमफ्राय बेजोंहाय भाइरेल जानाय लोगोसे बिनि सिख्ला नामा जाहैबाय उत्तरा होनो उत्तराया लानानै फैदोंमोननो सान्दिनिखौ दा रं इनफरमेसन हरग्राया ओरैबायदि हरदों नेरसोन दाबायाव दं होननानै सान्दिनिखौ खोन्थाहरदों जाहैदों ओमफ्राय उत्तराबो दं होननानै खोन्थाहरदों जाहैदों बेनिखायनो पुलिस फैदों ओमफ्राय बेनिफ्राय दा सान्दिनिनि बिमाया एफआइआर होदों थानायाव ओमफ्राय बेनिफ्राय थानानै पुलिस थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनबाय जानो हागौ निस्सय भिडिअआ मानि थाखाय आरो सोरनि थाखाय जादोंमोन आरो माबायदि जालांखो नोंथांमोना निस्सय भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोंबा बुजि मोनदों आरो जायफ्रानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै भिडिअखौ रिपिट खालामनानै नाय आरोना अब्लानो बुजि मोनफिनगोन थ' जेखियानो जादोंला नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामलाङा आरोना थ' लोगोफोर ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो आरो लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायलांदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनि सेराव गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय